हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोननै बर'फोरनि थुनलाइनि सायाव थानाय बान्थाफोर बेखौ दिनै फोसावनाय आरो बे फोसावनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। मोनसेया जाहैबाय हादरारि हिसाबै साहित्य एकाडेमि बान्था आरो मोनसेया जाहैबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय होनाय गोबांथार बिथिंनि बान्था आरो गोबांथार मुंनि बान्थाफोर। दा बेफोरखौ बर'फोरनि गेजेराव जोंनिया देग्लाय 2021 मायथाइयाव सोर सोर मोननो हाखो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय खिन्थानानै होनो नागिरदों। दा फैदो फारि फारियै गोबाव खालामाजासे नुनो मोनसिगोन। दा जोंना 2005 मायथाइनिफ्रायनो डक्टर मंगलसिं हाज'वारिनिफ्राय जागायजेननानै भारत सोरखारा जिहेतु जोंनि बर' रावा 8थि सिडिउल एबा 8 सिडिउलाव हाबबाय। दा बे हिसाबै जोंनो 2005निफ्राय होबोदों आरो बे मंगलसिं हाज'वारिनिफ्राय जागायजेनदों आरो बेनिफ्राय जागायजेननानै होबोगासिनो दं बोसोरे। दा बेबायदियैनो जोंहाबो दिनै गोदानै एबा 2021 मायथाइनि थाखाय 3 लिरगिरिफोरखौ साहित्य एकाडेमि बान्था होदों। दा बेयावहाय सरासनस्रा लिरगिरिनि थाखाय सासे आरो मोनसेया गथ'सा थुनलाइनि सासे आरो मोनसेया जाहैबाय गथ'सा थुनलाइ नङा, बेयो सल'बाथा एबा सल'नि मोनसे। दा बे हिसाबै फारि फारि दङ धरनिधर औवारि बिथां गागि लिरगिरि, बिथांनि मोनसे सुंद' सल'। बे सल'नि मुङानो जादों गोथैनि लामायाव गोदान आगान। बे बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि मोनदों। आरो गथ'सानि बिसम्बि बा गथ'सा बिसम्बि बे मुंनि थाखाय डक्टर अजित बर'नि थाखाय होनाय जादों, जेखौ खुदिया थुनलाइ एबा चिलड्रेन लिटारेचार बेनि थाखाय बेयाव होनाय जादों। बेनिफ्राय आरोबाव सासेया जादों निउटन के बसुमतारी, बिथांनो लाइमोन एबा युव पुरस्कार लाइमोन बान्था होनाय जादों। बिथांनि बिजाबनि मुङा जादों आबै आबौ आरो आं, खन्थाइ बिजाब। दा बे बिजाबनि थाखाय होनाय जादों। दा बिथांमोननि 3निबो कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। दा बेनिफ्राय नेक्स्टनिया जादों बर' थुनलाइ आफादनिफ्राय होनाय बान्थाफोर। बर' थुनलाइ आफादाबो गोबांथार बान्था होयो, जेरै रांसार बान्था, समेश्वरी थुनलाइयारि बान्था, सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था। दा बेबायदि गोबांथार थुनलाइनि बान्था होबोयो। दा बेयाव नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि दिन्थिलांनाय जादों रांसार थुनलाइयारि बान्था 2020नि बेखौ फोसावदों। देग्लाय 2021 मायथाइयाव फोसावना होदों, 2020नि बेयो। दा बे हिसाबै बाहाय दङ मोनगिरि मुस्रि मा अनिमा बसुमतारी, बिथांनि बिजाबनि मुङा जादों नों बिमा अन्थाइ बिखा। बे जादों बिथाङा सल'मानि सायाव होनाय जादों। बेनिफ्राय समेश्वरी थुनलाइयारि बान्था बेखौ होनाय जादों मुस्रि हांख्राय उजिरनो, बिथाङा सुंद' सल'आव मोनदों। बिजाबनि मुङा जादों राग' दाहोना। बेनिफ्राय सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमु बान्था बेखौ मोननो हानाय जादों मुस्रि अरुण नार्जारी, बिथाङा तुलसि बिल गसाइगाव क'क्राझारनिफ्राय। बेनिफ्राय हांखोनि फायखि यगेन्द्र कुमार बसुमतारी बान्था बिथाङा जादों चरन नार्जारी, बिथांनो होनाय जादों, जाय सनितपुर जलेश्वरी कसुगाव क'क्राझार बेनिफ्राय हाब्राखात बान्था 2020 बेखौ मुस्रि महेन्द्र स्वर्गियारिनो होनाय जादों। बेनिफ्राय सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म हावरिया फरायसा थुलुंगा बान्था 2020 बेनि थाखाय होनाय जायाखै देग्लाय। बेनिफ्राय दङ 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसानो होनाय थुलुंगानाय बान्था मिस दौदेरे रामसियारि, बाथौ आश्रम बोरिमाखानि आरो मुस्रि बिबुंथि मोसाहारि, गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि काजिगावनि। आरो बेनिफ्राय 2020 मायथाइनि जौसिन आनजादाव बर' आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसानो होनाय जादों हांमाश्री ब्रह्म थुलुंगा बान्था। दा बेयो मोननाय जादों बेखौ मिस मन्जु बर' आरो मिस बिजुलि बर', सानैबो 99 मोनदों। आरो सिगांनि मेट्रिक आनजादनियाबो 99 मोनदोंमोन जौसेयाव। दा बिसोर गासैनिबो गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय आरो कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन। आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो बेनिफ्राय आरोबाव साबसिन हामसिन लिरगिरि आरो बांसिन बा साहित्य एकाडेमिनिफ्राय बांसिन गेदेरथार थुनलाइयारि बान्था मोनहैनो हानाय जोंनि लिरगिरिफोरा नाजागोन आरो इयुन जोलैफोराबो बिथांमोनखौ थुलुंगाखांनानै जाहाथे गोबां नाजानायनि गेजेरजों साफा लिरगिरि, हारिमुगिरि हिसाबै जाखांबोगोन बेखौ मिजिंथिदों। एसेनोसै, गोजोन्थों।